खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 जुन 2020 समबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफोरा दिनै मोजां खौरां मोनगोन गोदान खामानि मावनो गोदान खाबु मोनगोन वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा खहा जानो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ गोसोनि साननायफोरा देबर नांगोन मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन मानिबा जाहोनाव गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थानाय नङा बिमा बिफानि बोर मोनगोन साननायफोरा देबर नांगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै थांथ'यैआनो गाहाम जाब्रबथायनि सम्भावना दङ कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा दिनै मोजां खौरां मोनगोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो थुलुंगाखांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव गोबां मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा गोबां हेंथा नुजागोन समाजाव मान मोनगोन गुबुनजों गोरोबनो हानाय नङा सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफोरा देबर नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननाय नङा सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन समाजाव मोजां मान मोनगोन गुबुननिफ्राय मोजां अनसायनाय मोनगोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा
गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो गोरोबनो रोंगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। साननायफोरा देबार नांगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सोरबा लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। फालांगियाव गोबां खहा जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोफोरनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननाय नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन। सोरजोंबा नांलाय खमलाय जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।